खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं माखासे खौरां लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। रायजोआव सोमजिदों फिन मुगैथाव जाथाय 12 बोसोर बैसोनि बर' हिन्जावसा गथ'खौ जिनाहारि खालामदों गुबुन हारिनि दुथाङा। सनितपुर जिल्लानि सारिदुवार पुलिस थानानि सिङाव थानाय 9 माइल मिलनपुर गामियाव जादों बे मुगैथाव जाथाया। जिनाहारि खालामफुबाय थानाय समावनो हिन्जावसा गथ'नि बिमाया हमनो हादों दुथां सुबुंखौ। दुथांनि मुङा गुल बाहादुर माराक 58 बोसोर बैसोनि। गथ'सानि न'आव रावबो गैयैखौ खाबु लानानै रांनि लब दिन्थिनानै हाग्रा सिङाव लांनानै जिनाहारि खालामहैदों दुथाङा। जेब्ला गथ'सानि बिमाया न'आव फैनानै फिसाजोखौ न'आव नुयैलाय नागिरफैयो अब्ला हाग्रायाव फिसाजोनि राव खोनानानै हाग्रा फारसे थांदोंमोन। बेयावनो दुथांखौ हमनो हादों आरो दुथांखौ हमनानै रायजो राजानि आखायाव गथायनानै होदों। जेराव रायजो राजाफ्राबो दुथांनाव सेबनानै दुथांखौ बुदों उनाव पुलिसनि आखायाव गथायनानै हरदों। दायनिगिरि गुल बाहादुर माराकखौ जाहाथे फासिनि साजा होयो बेनि थाखाय दाबि दैखांदों हिन्जावसा गथ'सानि नखरनिफोरजों लोगोसे ओनसोलनि रायजो राजाफ्रा। रासिया आरो इउक्रेन हादरनि गेजेराव गिख्रंथाव दावहा जानायनि उनाव बुहुमाव फिन दावहा। बे खेबाव इजराइल आरो पेलेस्टाइननि गेजेराव दावहा जादों आरो दावहायाव दासिम गोबां सुबुंनि जिउबो खहा जाबाय। रिपर्टनि बायदिब्ला पेलेस्टाइननि हामास उदखारि हानजाया गिबियाव खोला इजराइलाव गाग्लोबदों। जाय गाग्लोबनायजों इजराइलनि नोगोरारि आरो आर्मिफोर गासै 46सोआ थैनो गोनां जादों आरो 100नि गोबाङा जोखोम जानो गोनां जादों। रिपर्टनि बायदिबावबा अख्रांजों लैथोजों आरो हाजों थांनानै गिबियाव पेलेस्टाइननि हामास उदखारि हानजाया खोला इजराइलाव गाग्लोबहैदों। जेराव हामास उदखारि हानजाया 5000 रकेट गावदों इजराइलनि सायाव। बेनि अनगायैबो सिमा बारनानै सुम' मटरसाइकेल आरो स्काई राइडारजों थांनानै जेरै हागौ एरै गाग्लोबदों जायजों इजराइल हादरनिफ्राय 46सोआ थैनो गोनां जादों। हामास उदखारि हानजानि हरखाबै गाग्लोबनायजों इजराइलनि आर्मिफोरनि माखासे टेंकफोरखौबो गावसोरनि आखायाव लानो हादों आरो आर्मिफोरखौ बुथारनानै इनाय साजा होनायखौबो नुनो मोननाय जादों। लोगोसे हामास उदखारि हानजानि बे गाग्लोबनायाव पेलेस्टाइन हादरनि सरासनस्रा रायजो राजाफोरखौबो बे दावहायाव बाहागो लाफानो थाखाय खावलायदों हामास उदखारि हानजानिफ्राय। उल्था फारसेथिं हरखाबै उदखारिजों गाग्लोबजानाय इजराइल हादराबो उन्दुनानै थायाखै। पेलेस्टाइन हादरनिफ्राय गाग्लोबनायजों इजराइल हादरा बेसेबां खहा जादों बेनिफ्राय गाज्रिसिन फिननायखौ लानो थाखाय हुमखि होदों इजराइल हादरनिफ्रायबो। आरो खोथा होनाय लेखायै इजराइल हादरनिफ्रायबो पेलेस्टाइन हादरनि सायाव एयार स्ट्राइकजों गाग्लोबदों। जाय गाग्लोबनायजों सा 198 सुबुंनि जिउ खहा जादों होननानै फोरमायथिदों आरो सा 1610 सुबुङा जोखोम जादों होननानै पेलेस्टाइननि हेल्थ मिनिस्ट्रिया फोरमायथिदों। इजराइल आरो पेलेस्टाइन हादरनि गेजेराव जानाय बे थासारिखौ दावहा जाबाय होननानै इजराइल हादरनिफ्राय फोसावबाय आरो इजराइल हादरनि थागिबिफोर जायफोर पेलेस्टाइनाव दं बिथांमोनखौबो गाव गावनि न'आवनो थानो थाखाय खावलायहरदों इजराइल हादरनिफ्राय। भारत हादरनि इजराइल हादराव थानाय एम्बेसियाबो भारतनि इजराइलाव थानाय सुबुंफोरखौ गाव गावनि न'आवनो थानो थाखाय खावलायहरदों। गुबुन फारसेथिं मेघालयानि 27 सिबियारिफोरा पेलेस्टाइननि बेथलेहेमाव नांथानानै दं होननानै फोरमायथिदों मेघालयानि गिबि मन्थ्रि बिथाङा आरो नांथानानै थानाय सिबियारिफोरखौ भारतसिम लाबोनो थाखायबो भारतनि मिनिस्ट्रि अफ एक्सटार्नेल एफेयार्सखौ खावलायहरदों बिथाङा। बाक्सानि मुसलपुराव इउपिपिएल दोलोनि गेदेर खहा। इउपिपिएल दोलो मुङै जोनोम जानायनि सिगांनिफ्रायनो इउपिपिएल दोलोआव थानानै 12 बोसोर 15 बोसोर खामानि मावबोनाय इउपिपिएलनि गागि मावथिफोरा मैया बिपिएफ दोलोआव हाबबाय। बाक्सानि मेधाघाट गेलेग्रा फोथाराव बिपिएफनि गाहाय हाग्रामा महिलारि आरो बारग' लेङाइ गाहाय खाम्फा बरगयारि बिथांमोननि नुजाथिनायाव जयनिं हाबाफारि खुंदों। जेराव इउपिपिएलनि गागि दैदेनगिरि बिथांमोनजों लोगोसे इउपिपिएल बिजेपि जिएसपि आरो गुबुन गुबुन दोलोनिफ्राय बिपिएफ दोलोआव हाबफैदों होननानै फोरमायथिदों। बिटिआरनि मोनब्रै जिल्लायाव जेरावबो रोजा रोजा इउपिपिएलनि मददगिरिफोरा बिपिएफ दोलोआव हाबफैदों। मुसलपुरावबो बेबायदिनो हाबफैदों होननानै फोरमायथिदों खाम्फा बरगयारि बिथाङा बुंथिबावदों दि राकेश ब्रह्मल' नङा प्रमद बर' आरो बिथांमोननि दैदेनगिरिफोरखौ रायजो राजाफ्रा अहाबाय आरो मुगैबाय। जायनि थाखाय मुसलपुरनि मोनफ्रोमबो ब्लकआव इउपिपिएलनिफ्राय बिपिएफ दोलोआव हाबफैदों होननानै फोरमायथिदों खाम्फा बरगयारि बिथाङा। लोगोसे बुंथिबावदों दि राकेश ब्रह्मनि आखल आखु आरो गोदाव सोराव खोथा बुंलाबायनाय बेखौ रायजो राजाफ्रा नुबाय आरो लाजिबाय। बेयाव खालि गावनि मान सन्माननिल' खोथा नङा गासै मुसलपुरनि रायजो राजानि मान सन्मानखौ थुख्रा थुख्रि खालामबाय। मुसलपुराव राकेश ब्रह्मखौ दैदेनगिरि बायदि लायासै जायनि थाखाय बिपिएफ दोलोआव हाबफैदों होननानै फोरमायथिदों बिथाङा।
बेनि अनगायैबो खाम्फा बरगयारि बिथाङा बुंथिबावदों दि बिथांमोनहा 3 बोसोराव गोबां हाबा मावदों होननानै बुंथियो। जुदि बिथांमोनहा खामानि मावदोंब्ला बयबो नुनाय गेदेर फसंथान, आबादारिफोरनि थाखाय गंसे इरिगेसन, गंसे दालां दिन्थिदों। जायनाखि सोलोंथाइनि थाखाय गेदेर गेदेर खोथा बुङो, गंसे सोलोंथाइ फसंथान लुनाय दिन्थिदों होननानैबो बुंथियो बिथाङा। 17 बोसोराव जेबो खामानि मावाखै बुंबाय थाबाल' जानाय नङा। 17 बोसोराव बिपिएफआ बानायनाय लामाजोंनो बिथांमोनहा बिथिङाव थाङाखैबा बबे लामाजोंथो थांदों होननानैबो सोंथि खालामो आरो बिपिएफआ बानायनानै गालांनाय लामाखौनो दानि सोरखारा फाहामनो हायाखै होननानैबो बुंथियो खाम्फा बरगयारि बिथाङा। खाम्फा बरगयारिनि अनगायैबो इउपिपिएल दोलोआव 12 बोसोर आरो 15 बोसोर थानानै खामानि मावनानै बिपिएफ दोलोआव हाबफैनायनि सायावबो इउपिपिएलनि बारग' गागि दैदेनगिरि बिथांमोनहाबो फोरमायथिदों दि मसलपुरा बिमा-बिफा गैजायै बायदि जाबाय, जेराव दोलोनि नेमखान्थिखौ मानिनाय जाया। जायफोर दोलोखौ गाबथानानै दोनबोदों बिथांमोनखौनो मान होनो रोङाखै, जाय दुखुनांथाव होननानै बुंथियो बिथांमोना। बेनि अनगायैबो जायनाखि बिपिएफ दोलोआव संबिधान दं, नेम निथि आदर्श दं, बेखौ मोजां मोननानै बिपिएफ दोलोआव हाबदों। बेनि अनगायैबो समाज जौगाहोनायनि खोथा दं। 17 बोसोराव बिपिएफआ जेरैबायदि खामानि मावदों बेखौ रायजो राजाफ्रा नुदों होननानै फोरमायथियो इउपिपिएलनि बारग' गागि दैदेनगिरि बिथांमोन। लोगोसे बुंथिबावदि मोनसे दोलोखौ रायजो राजानि दोलो बुंनाय जायो, नाथाय रायजो राजाया बुंनो जेबो मोन्थाय गैयाबा बे दोलोआ थांनानै थाया आरो रायजो राजाखौ सिबिनो रोङाबा बे दोलोआव थानायनिफ्राय थायैया साबसिन। जायनाखि इउपिपिएल दोलोआ सोलायनायनि खोथा होदोंमोन, नाथाय बे 3 बोसोराव जेबो सोलायनाय जायाखै। खालि सोरखारा सोलायबाल' जाया, मानसिनि साननाय हनायाबो सोलायनो नांगोन होननानै बुंथियो बिथांमोनहा। फारसेथिं बाक्सानि मसलपुर एम राकेश ब्रह्मनि बियाबाव बिपिएफ दोलोआ गेदेर जयनिं हाबाफारि खुंदों। बेराफारसेथिं एम राकेश ब्रह्मआ बम गावनानै रंजादों। बाक्सानि मेधाघाट गेलेग्रा फोथाराव बिपिएफनि गेदेर जयनिं हाबाफारि, जेराव इउपिपिएलनि गागि मावथिफोरा इउपिपिएल दोलोखौ एंगारनानै बिपिएफ दोलोआव हाबफैदों। बेराफारसेथिं एम राकेश ब्रह्मनि दैदेननायाव बमा गावनानै रंजादों मसलपुराव। इउपिपिएल दोलोआ देरहासारनायनि जै, बिपिएफआ लाथिख' जानायनि जै, इउपिपिएल जिन्दाबाद स्लगान होनानै रंजादों बिथांमोनहा। मेधाघाट गेलेग्रा फोथाराव बिपिएफनि जयनिं हाबाफारि नङा। 2025 मायथाइयाव बिसायख'थियाव बिपिएफ दोलोआ बेसेबां भट मोनगोन बेनि मोनसे आनजादसो होननानै बुंथियो एम राकेश ब्रह्मआ। लोगोसे बुंथिबावोदि बिथांमोना गासै ब्लकनिफ्राय 3,000निफ्राय 3,500सो मानसि बुथुमदों, नाथाय 1,600सोआल' भटखौ होगोन होननानै बुंथियो। जायफोर खाना खुज्रा, सिनस्रि बायनाय, किडनि गैयै, मेगन गैयै बेफोरखौसो बिपिएफनि बे जथुमायाव लाबोनाय जादों। बेनि अनगायैबो गुवाहाटि आरो क'क्राझाराव फरायनाय फरायसाफोरखौ लाबोनानै थुबुर खालामनाय जादों होननानै बुंथियो आरो मैयानि बे सानाव मसलपुराव जोबोद मोजां मोनसे थासारि जानानै थांबाय, जायनि थाखाय बम गावनानै रंजादों आरो दिनै 20नि गोबां बोरमा अमा जानानै रंजागोन होननानैबो बुंथियो एम राकेश ब्रह्म बिथाङा। लोगोसे बिपिएफ दोलोआ बेसेबांबा गेदेर हांसोनि बिदै मोननो थांगासिनो दं होननानैबो बुंथियो राकेश ब्रह्मआ आरो फैगौ 5 बोसोराव बिटिआरआ गुबुन हादरजों रुजुजानाय बायदि गोबां समायना रमायना जानो थांगासिनो दं होननानैबो बुंथियो राकेश ब्रह्मआ। चिरां जिल्लानि बिजनियाव हमदों नंखाय डक्टर। आसामनि दाब दाब जिल्लाफोराव नंखाय डक्टर हमबोनायनि उनाव मैया चिरां जिल्लानि बिजनियाव नंखाय हाथाइनि डक्टर हमदों। हाथाइनि डक्टरजों लोगोसे गासै 4 सोद्रोमाफोरा थांनाय 20 बोसोरनिफ्रायनो हाथाइनि फाहामथाय होनायजों लोगोसे खोमानिबो फाहामथाय होबोगासिनो दंमोन। बुधबार आरो रबिबार सप्तायाव साननै नंखाय फाहामथाय होबोदोंमोन नंखाय डक्टरनि हान्जाया। हमजानाय 4 नंखाय डक्टरनि हान्जाया बिजनि दाङाइगावनि शाहजाहान आली, बिलाल आली, पुरान बिजनीनि महिरुद्दि आरो आमगुरिनि यार आली। इन्डियान डेन्टेल एस'सिएशन मुंनि आसाम दालाइनि नेहाथारि डक्टर रुपम चौधरी बिथाङा हमजानाय 4खौ साजा होनांगौनि थाखाय पुलिस प्रशासननिसिम खावलायदों आरो बिथांमोननि अजद होनायनि सायावनो हाथाइ आरो खोमानि नंखाय डक्टरनि 4 सोद्रोमाखौ हमनो हादों। बिथां रुपम चौधरीया फोरमायथिनाय बायदिब्ला बरपेटा, बङाइगाव, चिरां, गवालपारा आरो धुबरी बेफोरबायदि जिल्लाफोराव हाथाइनि गोबां नंखाय डक्टरफोर दं। बिथांमोनहा नेमखान्थिखौ फालियालासे सरासनस्रा सुबुंफोरखौ फाहामथाय होबोदों, जायनि जाहोनाव फाहामथाय होनायाव बाहायनाय मुवा बेसादफोरखौ मोजाङै बाहायनो रोङाबा, अदेबानि बिजानु थैनायनि थाखाय राहा लानो रोङाबा बेजों गेदेर खैफोदाव गोग्लैनो गोनां जानोबो हागौ होननानै फोरमायथिदों डक्टर रुपम चौधरी बिथाङा। आसामनि लाइमोनफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। जायफोर लाइमोनफोरा आसाम पुलिसनि साख्रि मावनो हास्थायदों बिथांमोननि थाखाय गोजोनथाव खौरां। गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा खोथा होनाय बायदियै मैया 5,563 पस्टनि थाखाय फोसावथाय होबाय। आसाम पुलिसनि गुबुन गुबुन बिफानाव 5,563 पस्टनि थाखाय
फोसावथाय होबाय। एक्स एनडिएफबि बिदा फंबाय बिब' बिनानाव बिथांमोननि थाखायबो गोजोनथाव खौरां नोंथांमोननि थाखायबो माखासे रिजार्भेशन होदों। फोसावथायनि बायदिब्ला गासै 5563 पस्टनि मादाव 1645 पस्टआ आसाम पुलिस कनस्टेबल इउबिनि थाखाय आरो 2300 पस्टआ आसाम पुलिस कनस्टेबल एबिनि थाखाय। आसाम पुलिस कनस्टेबल इउबिनि 1645 पस्टआव ओबिसि आरो एमओबिसिनि थाखाय 27% रिजार्भेशन, एससिनि थाखाय 7% रिजार्भेशन, एसटि प्लेननि थाखाय 10% रिजार्भेशन आरो एसटि हिल्सनि थाखाय 5% रिजार्भेशन। बेनि अनगायैबो आइजो बिजाथिफोरनि थाखाय 30% रिजार्भेशन। 1645 पस्टनि मादावनो एक्स एनडिएफबि फोरनि थाखाय 2% रिजार्भेशन। आसाम पुलिस कनस्टेबल एबि नि 2300 पस्टनि बेलायावबो ओबिसि आरो एमओबिसिनि थाखाय 27% रिजार्भेशन, एससिनि थाखाय 7% रिजार्भेशन, एसटि प्लेननि थाखाय 10% रिजार्भेशन आरो एसटि हिल्सनि थाखाय 5% रिजार्भेशन। आइजोफोरनि थाखाय 10% रिजार्भेशन आरो एक्स एनडिएफबि फोरनि थाखाय 2% रिजार्भेशन। बिजाथिया लकेल एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज अफिसाव रेजिस्टार्ड खालामनाय जानो नांगोन। बैसोआ 1 जानुवारि 2023 सिमाव 18 निफ्राय 25 बोसोर बैसो जानाय जानो नांगोन, नाथाय एससि एसटिनिया 5 बोसोर रेहाय मोननो हागोन। सोलोंथाया इउबि कनस्टेबलनि थाखाय हायार सेकेन्डारि उथ्रिसारनाय जानो नांगोन आरो एबि कनस्टेबलनि थाखाय मेट्रिक उथ्रिसारनाय जानो नांगोन। आसाम पुलिसनि एबि आरो इउबिनि अनगायैबो आसाम पुलिस इउबिनि साब इन्सपेक्टराव 144 पस्ट ओंखारदों। बिजाथिया 1 जानुवारि 2023 आव 26 बोसोरनि बारा जानाय जानो मोननाय नङा आरो 20 बोसोरनि उन्दैबो जानो मोननाय नङा, नाथाय एससि एसटिनिया 5 बोसोर रेहाय मोननो हागोन। सोलोंथाया ग्रेजुवेट जानाय जानो नांगोन। बेनि अनगायैबो ड्राइभार कनस्टेबलनि थाखाय 654 पस्ट ओंखारदों। बैसोआ 1 जानुवारि 2023 आव 18 निफ्राय 25 बोसोर बैसोनि जानो नांगोन। एससि एसटिनिया 5 बोसोर रेहाय मोननो हागोन आरो रोंगौथिया मेट्रिक पासजों लोगोसे ड्राइभिं लाइसेन्स थानो नांगोन। बेफोर साख्रिनि थाखाय अनलाइन एप्लाइ खालामनाया 15 अक्ट'बरनिफ्राय जागायजेननानै 1 नभेम्बर 2023 सिम थागोन। बिजाथिया slprb.assam.in आव थांनानै एप्लाइ खालामनो नांगोन। फोरमायथिनो गोनांदि बारग' एनडिएफबि बिदा फंबाय बिब' बिनानाव बिथांमोनहा गुवाहाटीनि काहिलिपारायाव थानाय आसाम पुलिस हेडक्वार्टारनि स्पेसियेल ब्रान्चनिफ्राय सार्टिफिकेट दिहुननो नांगोन आरो बेखौ जमा होथारनो नांगोन। सोनाब आफगानिस्तानाव गिख्रंथाव बांग्रिं मावदों, जायजों सा 120 सुबुंनि जिउ खहा जाबाय। थांनाय सनिबाराव अदेबानि मैयानि सानाव आफगानिस्ताननि हेरात नोगोरनि साहा 40 किल'मिटार जानथाइसोआव बांग्रिं मावदों। गासै खेब 8 बांग्रिं मावदों। 4.3 निफ्राय 6.3 मेगनिट्युडनि गेजेराव बांग्रिंआ खेब 8 मावदों, जायजों दासिम सा 120 सुबुङा थैनो गोनां जाबाय होननानै मिथिनो मोननाय जादों आरो 1000नि गोबाङा जोखोम जानो गोनां जादों। जोखोम जानायफोरनि मादाव आइजोफोर, उन्दै गथ'साफोर आरो बैसो जानाय सुबुंफोर होननानै रिपर्टआव मोननाय जादों। कानाडायाव प्लेन क्रेश जादों, जेराव भारतनि 2 ट्रेनि पाइलटआ जिउ खोमानो गोनां जादों। कानाडानि ब्रिटिश कलम्बिया प्रभिन्सनि चिल्लिवाकाआव प्लेन क्रेश जादों, जेराव 3 थैनो गोनां जादों आरो थैनाय 3नि मादाव 2आनो भारतनि ट्रेनि पाइलटमोन। मुङा फारियै अभय गाद्र आरो यश विजय रामुगाटे। बिथांमोना मुम्बाइनिमोन। कानाडानि लकेल एयारपर्टनि साखाथियाव थानाय फांसे दंफाङाव प्लेनआ क्रेश जादों। प्लेन क्रेश जानाय जाथायनि सायाव नायबिजिरनाया जागासिनो दं होननानैबो मिथिहोनाय जादों। दिनैनि भिडिअआ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।